बयखौबो खुलुमबाय। आं बिजु नार्जारि, भारतीय ट्राइबेल पार्टिनि आसाम देशनि प्रेसिडेन्ट। आङो फंनैसो जोंनि रायजो राजाफोरनो बुंथिनो बे समायखौ लानाय जाबाय। भारतीय ट्राइबेल पार्टिया गासै भारतनि ट्राइबेल समयसाखौ लानानै जाखांबोनाय मोनसे पार्टि आरो बे बाराव जोङो आसामनि गासै ट्राइबेलफ्रानो ज' जानानै जों भट होगोन। मानोना गोबां सम जोङो नायबोबाय जे गुबुन पार्टिफ्रा ट्राइबेलखौ जों बाहायदोंल', नाथायब्ला ट्राइबेलनि मोजांनि थाखाय मोनफ्रोमबो खुनु मोनसे पार्टियाबो मावाखै। बेनिखायनो बे बाराव जोङो भारतीय ट्राइबेल पार्टिनि बेनाराव जों ज' जानानै जों भट होगोन। मानोना ट्राइबेला गासै भारतीय लेभेलनि ट्राइबेला जों गासै आदिबासि, गासै बर', बेबायदिनो राभा, दिमासा, कार्बि, बेबायदिनो गासै ट्राइबेला जों खौसे जानानै भट होयोब्ला दिनैबो जों 40 एमएलए सिटखौ जों मोननो हायो। आरो जों बेबायदिनो जोङो दिनैबो ट्राइबेला ज' जायोब्ला दिसपुरखौ जों सेनो हायो, दिसपुरखौ जों जोंनि आखायाव लाबोनो हायो। बेनिखायनो आं बयखौबो ट्राइबेलखौ ज' जानो खावलायनाय थाबाय आरो ट्राइबेल ज' जानानै ट्राइबेल हिसाबै जोङो दिसपुरखौ जों दखल खालामनि आरो बेबायदिनो जों जेन 40निबो बारा सिट लानानै जेन जों दिसपुरखौ दखल खालामो। बेबायदि बयखौबो आं खावलायनाय थाबाय। मोनथिनो गोनां बाथ्राया बेनो, दिनै गुजरात बायदि जायगायावबो गोबां ट्राइबेलफोर दं, जाय ट्राइबेलफ्रा दिनै खौसे जानानै जोंनि बेसेबा गिदिर गिदिर लिडारफोरखौनो बिसोरो चेलेन्ज खालामनो हानाय बेबस्थायाव बिसोर फैबाय। दिनै जों बुंनो नाङा, खिन्थु बिथांमोना बुंदों जे जेसेबां भारतनि बिजेपियाव ओंखारनाय गिदिर गिदिर प्राइम मिनिस्टारखौ लानानै गिदिर गिदिर लेभेलनि जि मिनिस्टार, बेबायदि लिडारफोर दं, बेखौ फेजेननो हानाय केपासिटि ट्राइबेलनि आखायाव दं। बेनिखायनो जों गौरब जानो नांगौ। बेनिखायनो आसामावबो ट्राइबेला ज' जानानै जों गुबुनखौ जों फेजेननो नांगौ, गुबुन लिडारफोरखौ फेजेननो नांगौ। जोङो जुदि ट्राइबेल हिसाबै जों ज' जानो हायोब्ला आसामावबो जों बिसोरखौ फेजेननो हायो। नाथाय जोङो गोबां फिसा फिसा ग्रुप जानायाव दिनै बिसोरो जोंखौ मोसा होबाय थादों। बेनिखायनो आसा खालामदों, ट्राइबेलफ्रा ज' जानांगौ आरो जों खौसेयै भट होनांगौ। बे बाराव जों दिसपुरखौ जों गुबुननिफ्राय जों ट्राइबेला लानो नांगौ आरो जों बेखौ जों बे भारतीय ट्राइबेल पार्टिनि गेजेरजों मावगोन। आं गासैखौबो खावलायबाय ट्राइबेलफोरखौ जे ज' जानानै फै, जों ज' जानि, खौसे जानि आरो जोङो दिसपुरखौ जोङो जोंनि आखायाव लाबोनि। बेखौनो बुंबाय आरो बयखौबो हामबाय होननाय थाबाय। गोजोन्थों।